उदालगुरिजों माने हाबाखै Dos nombor sermon. Segera. Dos kan dia. आरो सोरनिबा जौसोनायाव दान्दा हाबना फैफिनदोबा टिमा गैखालालै Belum murgilu sa. Dautnya kena mana gitu. Belum murgilu sana mana. माथो बला ओरैनो फैया Jinci pia pra. नोंसिना बे Niyo. ए अ नोङो बावदोंसो दा मा? दाखालि खैदिन थानांगौ Ini sarsilo. 24 hours. बबेयाव Nolbari. नलुर थांनाय Kasih 14 जाहैदो. मानो अफसाइखौ नेनांगौ बेयो Menggawani. Hah? Menggawani. Zaदों. Continue दा. माबासिम दंब्रा Iya, awak ikan betul ini. माथो मेलासिम फुजासिम जानांगौब्रा बेयो Zagen. माबाखाया जखाया मोनहैखाथारो Oh iya. Ini boleh tanya kan? जादोंमोनलै खेलायालाय गासै गाज्रि जायाखै आगोल थायोमोन दालाय Mulai lihat. है गाज्रि खालामबाय